महारानी कीर्ति सिंहनि नमिनेशन निनानै थाङै दङ गाखाय अ नमिनेशन रामचंद्र घाटनि जों दाबुकसो पर्यन्त 120 ता गारि फाइका ता अरबते गोबांमा बरफ जयन खाइफैका जों खा खालायो ताकलाय बिसिबो जे पूर्व त्रिपुरा आसन जत्तनिसे गोबां मार्जिन बुट बायखाय जों खोप्लाय खायै भारतनि पार्लियामेन्टआव जों चिनि प्रार्थीनो रहनाय चिनि त्रिपुरा मथा ताय बीजेपीनि जयन जे कैंडिडेट बो खोप्लाय खायै त्रिपुरा सारनि कक पार्लियामेन्टआव रमिति सानायनि जों बिसास खायनो तिनि बनो नमिनेशननि लगिरिनानि बागै जों अर शत शत बरफ फाय हजार हजार बरफ फाय जों बनो लगिरि दङ कथा मिले वो त्रिपुरा मथा आईपीएफटी बीजेपी मिले रामचंद्र गादी बुडाबा हाके मिले वो तिरि सफाय जागो बस्ती अरो जों तिनि बीजेपी ना आलादा तारपरे आईपीएफटी आलादा जों त्रिपुरा मथा सिमे आलादा 120 ता गारि जों टुबै अरो तिनि सफायखा ताबसु पॉइंट एवं विभिन्न गारि तिनि jango hakameka ta bang misil ukoloko korokma nukana je tebo borok phai tongo khakalayo tebo chini ukolok gari tongne borok tatino phai sok painai nei ta Manik Biba Buaga Hansa Hansa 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 प्रार्थी चिनी त्रिपुरा मथानि सपोर्ट नि प्रार्थी जोङो रेकर्ड तिनि ग्यादारिं खानार ताबो नुगै दंखाना चिनी त्रिपुरा मथानि आसोके लुग्र खाइबेका खापुटा थानचानि मारिवो बीजेपी नु फाइका आईपीएफटी नु फाइका चिनी टेंटेटिव टाइम दंमाने 12 टानि सिमे 1 टानि बिसिङै चिनी महाराजा फाइ दं ताबोनो ताइ किसान बिसिङै महाराजा अर फाइके अरनि चिमिनो रैली अंगै जोङोरो आम्बासा हातिजरा टाउनजरा थांनाय आम्बासानि आरो चिमिके प्रार्थीनि लगे जे ऑफिशियल दंनाय बर थाङै नमिनेशन दि फैनाय आरो चिनी सिगनसा कायसा सभा अंनाय हामबाय